भारतनि मोनसे फिसा गामियाव अर्जुन मुंनि सासे हौवासा थायोमोन। बिनि न'आ जोबोर निखावरिमोन। न'आ हाजों बानायनायमोन आरो दैज्लां बोथोराव उखुमनिफ्राय दै गबोयोमोन। अर्जुननि बिफाया फोथाराव मजदुर महरै खामानि मावोमोन आरो बिमाया गुबुननि न'आव खामानि मावोमोन। सानसे खस्थ' खालामखांनायनि उनावबो न'आव जानो थाखाय गोरान रुटि आरो संख्रिल' थायोमोन। नाथाय अर्जुननि मोनसे गिदिर सिमां दंमोन। बियो सानसे सासे गिदिर सुबुं जानो लुबैदोंमोन। गामिनि सुबुंफ्रा सम सम बिखौ जंखायदोंमोन। बिसोर बुङोमोन, "ओइ अर्जुन, निखावरि सुबुंनि फिसाज्लाया माब्लाबाबो धोनि जानो हाया।" नाथाय अर्जुना जेब्लाबो सिरि सिरि मिनियोमोन। अर्जुना सानफ्रामबो फुंनि 4 रिंगायाव सिखारोमोन। गिबियाव बियो बिफाजों आबाद फोथाराव खामानि मावोमोन। बेनि उनाव फरायसालियाव थाङोमोन। बिथाङा गोदान बिजाबफोर गैयामोन, बेखायनो बियो गोजाम बायफ्लेनाय बिजाबफोरनिफ्राय फरायदोंमोन। सानसेखालि फरायसालियाव फोरोंगिरिया सोंदोंमोन, "नों गिदिर जानानै मा जानो लुबैयो?" सोरबा पुलिस बुंदों, सोरबा डक्टर। जेब्ला अर्जुननि बारि फैदोंमोन अब्ला बियो बुंदोंमोन, "आं सासे गिदिर फालांगिरि जानो लुबैदों।" गासै थाखोआनो मिनिनो हमबाय। सोरबा बुंदोंमोन, "जुथा जरासेखौनो बायनो हाया।" नाथाय फोरोंगिरिया अर्जुननि मेगनाव नायहरनानै बुंनायसै, "जुदि नोंथाङा खस्थ' खालामो अब्ला सानसे नोंथाङा थारैनो देरहासारगोन।" बै सानखालि अर्जुना गावनो मोनसे समायखिरा लादोंमोन। "सानसे आं बयनिबो सिगाङाव फोरमान होगोन दि सासे गोरिब मानसियाबो धोनि जानो हायो।" नाथाय दान्दिसे उनावनो अर्जुननि जिउआव मोनसे बारहुंखा फैनो थांगासिनो दंमोन, जाय बिनि जिउखौ आबुङै सोलायहोगोन। अर्जुना गावनि खस्थ' आरो सिमांजों सिगांलांगासिनो दंमोन। सानफ्रामबो बियो फुङाव सिखारनानै फोथाराव खामानि मावोमोन आरो उनाव फरायसालियाव थाङोमोन। निखावरि जानानैब्लाबो बिनि मोखाङाव जेब्लाबो मिजिं दंमोन। नाथाय सानसेखालि हरखाबनो बिथांनि जिउआव मोनसे गिदिर जाब्रबथाय जालाङो। सानसेखालि बेलासियाव अर्जुननि बिफाया फोथारनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन। लामायाव बियो मोनसे जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो। गामिनि सुबुंफ्रा थाबैनो अर्जुननि बिफाखौ देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। नाथाय डक्टरफोरा बिथांनि हालोदा जोबोद गोब्राब होननानै बुङो। अर्जुन आरो बिनि बिमाया देहा फाहामसालिनि बायजोआव गाबनानै जिरायदोंमोन। दसे घन्टानि उनाव डक्टरा ओंखारबोनानै गुरैयै बुंनायसै, "जोंखौ निमाहा हो, जों बिखौ बासायनो हायाखैसै।" बेखौ खोनानानै अर्जुननि संसारा बायफ्लेनाय बायदि जादोंमोन। दा न'आव रां खामायग्रा रावबो गैयामोन। बिनि बिमाया सिगांनिफ्रायनो जोबोर खस्थ' मावदोंमोन, नाथाय गासै न'खरखौनो हारसिंनो सामलायनो गोब्राबमोन। अखानायै अर्जुननि जिउआ सोलायदोंमोन। दा बियो फुङाव फोथाराव हाजिरा मावदोंमोन, सानजौफुआव फरायसालियाव थाङोमोन आरो बेलासियाव गामिनि गंसे साहा गलायाव खामानि मावोमोन। गोबां खेब बियो ओरैबायदि मेंदोंमोन दि फरायबाय थानाय समाव उन्दुयोमोन। सानसेखालि बिमाया बुंदोंमोन, "फिसा, नों फरायनायखौ नागारब्ला साबसिन जागोन। जोंनो थारैनो रांनि गोनांथि दं।" अर्जुना दसे सम सिरि थाबाय थादोंमोन। बिनि मेगनाव मोदै बोहैदोंमोन। नाथाय बियो गुरैयै बुंबाय, "आयै, आं फरायनायखौ नागारब्ला जों अरायबो गोरिब गुन्द्रा जानानै थागोन। आं फरायगोन आरो सानैनिबो खामानि मावगोन।" बै सानखालि अर्जुना सिगांनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामनो थिरांथा लादोंमोन। नाथाय जिउनि आनजादआ दासिमबो जोबाखै। माखासे दाननि उनाव अर्जुना मोनसे बेबायदि खाबुजों मोगा-मोगि जानो थांगासिनो दंमोन, जाय बिनि गासै जिउखौ सोलायहोनो हागौ। नाथाय बै खाबुखौ मोनहैनो थाखाय बियो मोनसे गिदिर जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। अर्जुननि जिउआ जोबोद गोब्राबमोन। बिफा रुंसारि जाखांनायनि उनाव न'नि गासैबो बिबाना बिनि आरो बिमानि सायाव गोग्लैदोंमोन। थेवबो अर्जुना गावनि फरायनायखौ नागाराखैमोन। बियो सानाव हाजिरा मावनाय खामानि मावोमोन, बेलासियाव गलायाव मदद खालामोमोन आरो हर गेजेरसिम फरायोमोन। गोबां खेब मोब्लिब गैयामोन, बेखायनो बियो सोरांनि सोरांजों फरायदोंमोन। गामिनि सुबुंफोरा दाबो बिखौ जंखायदोंमोन। बिसोर बुङोमोन, "नों एसेबां खस्थ' खालामनानै मा मोनगोन? सासे निखावरि मानसिया गोरिब गुन्द्रा जानानै था।" नाथाय अर्जुना दा रावनिबो खोथाखौ खोनासङाखैमोन। सानसेखालि फरायसालियाव मोनसे गिदिर खौरां फैदोंमोन। सोरखारा फरायसा बृत्तिनि आनजाद खुंनो थांगासिनो दंमोन। बे आनजादाव जौसिन मासि आवग्रिनो हानाय फरायसाया नोगोरनि गंसे गिदिर फरायसालियाव बेसेन होनाङाजासे सोलोंथाय आरो थानायनि राहा मोनगोन। बेखौ खोनानानै अर्जुननि बिखायाव मोनसे गोदान मिजिंनि स्रां जोंखांदोंमोन। बियो सानदोंमोन, जुदि आं बे आनजादाव उथ्रिसारनो हायो, अब्ला आंनि जिउआ सोलायनो हागोन। नाथाय जेंनाया बेनोमोन दि आनजादनि थाखाय जोबोद गोब्राब थियारिनि गोनांथि दंमोन। गुबुन गथ'फोरनाव फोरोंनाय आरो गोदान बिजाबफोर आरो रां दंमोन। अर्जुनहा बेफोरनि जेबो गैयामोन।
थेवबो बियो नागाराखैमोन। बियो फरायसालिनि बिजाब बाख्रियाव घन्टा घन्टा जिरायना फरायबाय थायोमोन। बियो गोजाम खौरां बिलाइ आरो बिजाबफोरनिफ्राय नोट्स बानायोमोन। बियो हराव खम उन्दुयोमोन आरो बांसिन फरायोमोन। बिखौ नुनानै बिमाया बुङोमोन, फिसा, गावखौनो एसेबां मेंनो खस्थ' होनो नाङा, नों बेराम जागोन। अर्जुनआ मिनिनानै बुङोमोन, आइ, बियो मेंनाय नङा, बेनो आंनि सिमांनि जागायजेननाय। लासै लासै आनजादनि साना सफैनो हमबाय। गासै जिल्लानिफ्रायनो रोजा रोजा फरायसाफ्रा बे आनजादखौ होनो थांगासिनो दंमोन। अर्जुननि थाखाय बियो मोनसे आनजादल' नङामोन, बेनो बिनि निखावरिनिफ्राय ओंखारनायनि लामामोन। नाथाय खाफाला बिनि थाखाय आरोबाव मोनसे जेंना थियारि खालामबाय। आनजादनि सानसे सिगां अर्जुनजों मोनसे जाथाय जानो थांगासिनो दंमोन, जाय बयखौबो सानगोन दि बिनि सिमांआ जोबबाय। स्कलारशिप आनजादनि साना सानसे सम दंसैमोन। अर्जुनआ गोबां दाननिफ्रायनो गोब्राब फरायगासिनो दंमोन। बियो फोथायथि दंमोन दि जुदि बियो आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हायोब्ला बियो बिनि जिउखौ सोलायहोनो हागोन। नाथाय बै मोनायावनो मोनसे गिदिर जेंना सोमजिदोंमोन। अर्जुननि बिमाया हरखाबनो जोबोद लोमजादोंमोन। बियो गोबां लोमजानाय जादोंमोन आरो हां लानायाव गोब्राब जादोंमोन। बिखौ थाबैनो डक्टरनाव लांनो थाखाय न'आव रां गैयामोन। अर्जुनआ गोख्रैनो बिमाखौ गामिनि फिसा देहा फाहामसालिसिम लानानै थांनायसै। डक्टरा बिखौ मुलि होदोंमोन आरो जिरायनो गोनां होननानै बुंदोंमोन। अर्जुनआ हरसे देहा फाहामसालिसिम जिरायना दंमोन। बिनि मेगनाव उन्दुनाय गैयामोन, खालि जिंगा सिदोंमोन। जेब्ला फुङाव सान ओंखारदोंमोन अब्ला बियो गोसोखांदोंमोन दिनै स्कलारशिप आनजादनि सानमोन। अर्जुनआ जोबोद दुखुआव गोग्लैदोंमोन। फारसेथिं बिनि लोमजानाय बिमाया दंमोन आरो गुबुन फारसेथिं बिनि सिमांमोन। बिनि बिमाया लोरबां रावजों बुंबाय, फिसा, नों आनजाद होनो थांनांगौ। नोंनि सिमांआ जोबोर गिदिर। आंनि थाखाय जेबो गिनो नाङा। अर्जुननि मेगनाव मोदै फैदोंमोन। बियो बिमानि आखाइखौ हमनानै बुंनायसै, आइयै, नों मोजां नङाब्ला आंनि सिमांनि मा ओंथि दं? नाथाय बिमाया मिनिस्लु मिनिनानै बुंनायसै, नों देरहायोब्ला बेनो आंनि देरसिन मुलि जागोन। बेखौ खोनानानै अर्जुनआ गावनि साहसखौ बुथुमदोंमोन। बियो गोख्रैनो आनजाद मिरु फारसे खारलांनायसै। नाथाय गुबुन मोनसे जेंना दंमोन। आनजादनि मिरुआ गामिनिफ्राय 10 किल'मिटार गोजानमोन। बिहा बासनि थाखाय रांबो गैयामोन। बेखायनो अर्जुनआ गासै लामायावनो खारनानै आनजाद होनो थांनायसै। आनजाद मिरुसिम सहैनायसिम आनजादा जागायजेनबायमोन। बिनि जि जोमफोरा पसिनाजों लथपथ जादोंमोन आरो बियो जोबोद मेंबायमोन। अब्लाबो बियो गावखौनो बुंबाय, आं जेननो थाखाय जोनोम जायाखैमोन। आरो बियो आनजादनि हलाव जिरायदोंमोन। दानिया सोंलुआ जाबाय, बेफोर गासैबो जेंनानि उनाव अर्जुनआ आनजादाव देरहासारगोन नामा? अर्जुनआ आनजादनि हलाव जिरायनायसै। बिनि देहाया मेंबायमोन, मेगना उन्दुबाय दंमोन आरो गोसोआ बिमानि साननायाव मुखुब जानानै दंमोन। नाथाय बियो गावखौ ज' खालामनानै सोंथि बिलाइखौ खेवदोंमोन। गिबि माखासे सोंलुफोरखौ नुनानै बिनि गोसोआ एसे बायदोंमोन, मानोना बे लेखा बिलाइआ जोबोद गोब्राबमोन। गोबां फरायसाफ्रा खर' हमनानै जिरायदोंमोन। खायसेया गेजेरावबो नागारनो हमबाय। नाथाय अर्जुनआ बिफानि खस्थ' आरो बिमानि मिजिंखौ गोसोखाङो। बियो मोनसे गोथौ हां लादोंमोन आरो लासै लासै मोनफ्रोमबो सोंलुखौ सुस्रांनो हमो। 3 घन्टानि आनजादआ बिथांनि जिउनि देरसिन दावहा बादिमोन। आनजाद जोबनायनि उनाव अर्जुनआ लोगो लोगो देहा फाहामसालिसिम खारलांफिननायसै। बिमाया बिखौ नुनानै मिनिस्लु मिनिनानै सोंनायसै, आनजादआ माबायदि जाखो? अर्जुनआ बुंबाय, आं हाजासे नाजायो आइ। दा जा जागोन बियो जागोन। माखासे सप्तानि उनाव आनजादनि फिथाइया ओंखारनो थांगासिनो दंमोन। सोरखौ सायख'गोन बेखौ लानानै गासै गामियानो सावरायगासिनो दंमोन। अर्जुनआ जोबोद नार्भासमोन। फिथाइ सानखालि बियो फरायसालियाव थांदोंमोन। फरायसालिनि नटिस बर्डनि मोखाङाव गोबां सुबुं थुबुर जादोंमोन। अर्जुनआ लासै लासै सिगांलांदोंमोन आरो फारिलाइयाव गावनि मुंखौ नागिरनो हमबाय। बिथांनि मुङा गिबि बिलाइयाव गैयामोन, नैथि बिलाइयावबो गैया। बिनि बिखाया बायफ्लेनो हमबाय। नाथाय थामथि बिलाइयाव गोजौसिनाव मोनसे मुं लिरनाय दंमोन, अर्जुन, सेथि जायगा। दसे सेकेन्डनि थाखाय अर्जुनआ फोथायनो हायाखैमोन। बिनि मेगनाव मोदै फैदोंमोन। बियो गासै जिल्लायावनो सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन। बेनि ओंथिया बेनोमोन दि दा बियो नोगोरनि गिदिर कलेजाव बेसेन लायालासे सोलोंथाय, थाग्रा आरो जानाय लोंनाय मोनगोन। जेब्ला अर्जुनआ बे खौरांखौ गावनि बिमानो होदोंमोन, अब्ला बिनि मेगननिफ्राय खुसिनि मोदै बोहैदोंमोन। बियो बुंदोंमोन, दिनै नोंनि आफाया जेराव दं बेयावनो बियो जोबोर गोग्गानाय मोनबाय जानांगौ। नाथाय बियो खालि जागायजेननायमोन। नोगोरनि जिउ, गोदान जेंना आरो गिदिर सिमांनि मुलुगआ दासिमबो अर्जुनखौ नेनानै दंमोन।
अर्जुना फरायसा बृत्ति मोनखांनायनि उनाव बिथांनि जिउनि मोनसे गोदान आयदाया जागायजेननो थांगासिनो दंमोन। दा बियो नोगोरनि गिदिर कलेजाव थांनो गोनांमोन। गामिनि सुबुंफोर जाय बिथांखौ जंखायदोंमोन बिसोर दा बिखौ साबायखर बावदोंमोन। खायसेया बुंदोंमोन, जों मिथिखादोंमोन दि अर्जुना सानसे सासे गेदेमा सुबुं जागोन। अर्जुना खालि मिनिनायसै। साननैसोनि उनाव बियो बिमाखौ आखाइ हमनायसै आरो नोगोर फारसे रावना होनायसै। बेनो गिबि खेबमोन जेब्ला बियो गावनि गामिनिफ्राय एसेबां गोजान दावबायदोंमोन। सोहोराव सहैनानै अर्जुना गोमोनानै दंमोन। गोजौ बिल्डिंफोर, गुवार लामाफोर, बेसेन गोसा गारिफोर, बेफोर गासैबो बिनि थाखाय आबुङै गोदानमोन। कलेजाबो जोबोर गिदिर आरो समायना रमायनामोन। बेयाव फरायनाय बांसिन फरायसाफ्रा धोनि नखरफोरनिफ्राय फैयोमोन। गिबि सानखालि जेब्ला अर्जुना क्लासाव थांदोंमोन अब्ला बियो एसे गोमोथाव मोनदांदोंमोन। गुबुन फरायसाफोरनाव बेसेन गोसा लेपटप, ब्रेन्डेड सि-जोम आरो गोदान बिजाबफोर दंमोन। अर्जुननाव गंसे फिसा बेग आरो माखासे गोजाम बिजाबफोरल' दंमन। माखासे फरायसाफ्रा बिखौ जंखायदोंमोन। सासे हौवासाया मिनिनानै बुंनायसै, नुदों लोगोफोर, बियो दासो गामिनिफ्राय थोंजोङै फैनायसै। बेखौ खोनानानै अर्जुना एसे गाज्रि मोननायसै, नाथाय बियो जेबो बुङाखैसै। बियो बिफानि बुंनाय बाथ्राखौ गोसोखाङो, सुबुंफ्रा मा बुङो बेनि जेबो ओंथि गैया। बाथ्राया बेनो दि नों मा जायो। अर्जुना थांखि लादोंमोन दि बियो गावनि फरायनायावल' गोसो होगोन। बियो बिजाब बाख्रियाव घन्टा जिरायना फरायबाय थायोमोन। जेब्ला गुबुन फरायसाफ्रा पार्टी खालामगासिनो दंमोन, अर्जुना गावनि सिमांनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दंमोन। लासै लासै बिनि खस्थ'नि फिथाइ मोनबाय। बियो थाद'नाय गैयै आनजादफोराव टप खालामनो हमो। दा बे एखे फरायसाफ्रानो जाय सिगाङाव बिखौ जंखायदोंमोन बिसोर बिनिफ्राय न'ट्स बिनो हमो। नाथाय नोगोराव अर्जुननि सिगाङाव आरोबाव मोनसे गिदिर खाबु फैथारनो थांगासिनो दंमोन। मोनसे खाबु जाय बिथांखौ सासे फरायसालिनिफ्राय सासे जाफुंसार फालांगियारि खालामनो हायो। नाथाय बे खाबुजों लोगोसे मोनसे गिदिर खैफोद फैदोंमोन। सोहोराव फरायफुबाय थानाय समाव अर्जुना दा कलेजनि सासे गोख्रों खामानि मावग्रा फरायसा जानो हादोंमोन। बिथांनि बावसोमनायजों गोबां फोरोंगिरिफ्रा गोहोम गोग्लैदोंमोन। सानसेखालि कलेजाव मोनसे बिजनेस आइडिया बादायलायनाय फोसावनाय जादोंमोन। जायखिजाया फरायसाया जाय साबसिन फालांगियारि बिथांखि सोरजिगोन बियो रां थिसननो आरो मोनसे कम्पानि जागायजेननो खाबु मोनगोन। हरखाबनो अर्जुननि गोसोआव मोनसे सानस्रि फैदोंमोन। बिथाङा गावनि गामिखौ गोसोखांदोंमोन, जेराव आबादारिफोरा गावसोरनि आबादफोरखौ मोजां बेसेनाव फाननो हायाखैमोन। गोबां समावनो बिसौलिया आबादफोरखौ खम बेसेनाव बायनानै नोगोराव गोबां बेसेनाव फानहरोमोन। अर्जुना साननायसै, जुदि आबादारिफोरा नोगोरमायाव बायगिरिफोरजों थोंजोङै फोनांजाबो अब्ला बिथांमोनहा बांसिन रां मोनगोन। बिथाङा मोनसे अनलाइन प्लेटफर्मनि थाखाय मोनसे सानस्रि लानानै फैदोंमोन, जेराव आबादारिफोरा गावसोरनि फसलफोरखौ थोंजोङै फाननो हागोन। अर्जुना गावनि गासै फालांगि बिथांखिखौ थियारि खालामनो थाखाय गोबां हर सिरि थादोंमोन। नाथाय बियो मोनसे गिदिर जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिनो टेक्न'ल'जि आरो रांनि गोनांथि दंमोन। सासे फरायसाया बिखौ बुंनायसै, बे सानस्रिया जोबोद गोब्राब, नों बेखौ खालामनो हानाय नङा। नाथाय अर्जुना गावनि खस्थ' आरो सिमांफोरखौ फोथायदोंमोन। बादायलायनायनि सानखालि बिथाङा जौस्राङाव थाङो आरो आबुं फोथायथिजों गावनि सानस्रिखौ बेखेवो। बे प्लेटफर्मआ माबोरै आबादारिफोरनि जिउआव सोलायनाय लाबोनो हागोन बेखौ बिथाङा फोरमायदों। बिजिरगिरिफोर आरो प्रफेसारफोरा बिखौ खोनानानै गोमोदोंमोन। साननैसोनि उनाव फिथाय फैदोंमोन। बे बादायलायनायाव अर्जुननि प्रजेक्टखौ सेथि जायगायाव सायख'नाय जादोंमोन। बियो गावनि फालांगिखौ जागायजेननो थाखाय गिबिसिन इनभेस्टमेन्ट मोननो थांगासिनो दंमोन। नाथाय गुबै जेंनाया जागायजेननो थांगासिनो दंमोन। फालांगियारि मुलुगा जोबोद गोब्राब। जुदि बिथांनि सानथांखिया फेलें जायो अब्ला बियो गासैखौबो खोमाना लानो हागौमोन। दा अर्जुननि सिगाङाव मोननै लामा दंमोन, रैखाथि गोनां लामाखौ लानो आरो मोनसे खामानि मावनो, नङाब्ला रिस्क लानानै गावनि गिदिर सिमांखौ जाफुंहोनो थाखाय अर्जुना दसे साननायसै। आरो फिन बियो मोनसे थांखि लादोंमोन जाय बिनि गासै जिउखौनो सोलायहोनो थांगासिनो दंमोन। अर्जुना हरसे सानबाय थादोंमोन। बिनि सिगाङाव मोननै लामा दंमोन, मोनसेया रैखाथि गोनां साख्रिनि लामा आरो गुबुन मोनसेया खैफोद गोनां फालांगिनि लामा। साख्रिखौ लायोब्ला बियो मोजां बेथन मोननो हागौमोन आरो आराम लामाजों जिउ खुंनो हागौमोन। नाथाय जुदि बियो गावनि फालांगिखौ जागायो आरो फेलें जायो अब्ला बियो जेबो गैला। बियो गावनि गामिनि आबादारिफोरखौ गोसोखांदोंमोन, बियो बिफानि खस्थ'खौ गोसोखांदोंमोन आरो बियो गावनि बिमानि मोदै गोसोखाङो। अर्जुना गावनो बुंबाय, जुदि आं गियो अब्ला आंनि सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा। अखानायै बिथाङा बिजिरगिरिफोर आरो रां खाथायगिरिफोरनो बुंदोंमोन, आं जेबो साख्रि मावनो गोसो गैया। आं आंनि स्टार्टआप जागायजेननो लुबैदों।
बयबो एसे सोमोनांदोंमोन, नाथाय बिनि साहसखौ नुनानै बिनि खाबु होनो थिरांथा लादोंमोन। माखासे दाननि उनाव अर्जुना गावनि कम्पानिखौ जागायो। बिथांनि प्लेटफर्मआ आबादारिफोरखौ नोगोरनि बायगिरिफोरजों थोंजोङै फोनांजाबदोंमोन। जागायजेननायाव गोबां जेंना नुजाथिदोंमोन। गोबां खेब वेबसाइटआ खामानि होआखै, गोबां आबादारिफ्रा बेनि सायाव फोथायनाय गैयामोन, आरो गोबां बायग्राफोराबो उनफिनदोंमोन। मोनसे सम दंमोन जेब्ला कम्पानिया बन्द जानायनि लामायावमोन। अर्जुना जोबोद उसुबिदा जानायसै। बियो सानदोंमोन, जानो हागौ मानसिफ्रा सैथोमोन, आं बेखौ खालामनो हानाय जायासै। नाथाय बे समावनो बिमानिफ्राय फन फैदोंमन। बिनि बिमाया बुंदोंमोन, फिसा, जेब्ला नों उन्दै दंमोन अब्ला गोबां जेंनाबो दंमोन, नाथाय नों माब्लाबाबो थाथ'आखै। दिनै मानो थाथ'नो नागिरदों? बेखौ खोनानानै अर्जुना फिन साहस मोनफिननायसै। बिथाङा गावनि हानजाजों लोगोसे आरोबाव गोब्राब खामानि मावदोंमोन। लासै लासै आबादारिफोरा बिथांनि प्लेटफर्मआव ज' जानो हमो। माखासे दाननि गेजेरावनो रोजा रोजा आबादारि आरो बायग्राफोरा बे प्लेटफर्मखौ बाहायनो हमो। अर्जुननि कम्पानिया गोख्रै जौगानो हमबाय, नाथाय सल'आ दासिमबो जोबाखै। सानसेखालि मोनसे गिदिर कम्पानिया अर्जुननि खाथियाव फैदोंमोन आरो बिथांनि कम्पानिखौ कौटि कौटि राङाव बायनो खोथा होदोंमोन। दा अर्जुना आरोबाव मोनसे गिदिर थिरांथानि मोगा-मोगि जानांदोंमोन। बियो गावनि कम्पानिखौ फाननो नामा, एबा बियो गावनि सिमांखौ आरोबाव गिदिर खालामबावगोन? अर्जुननि कम्पानिया दा गोख्रै जौगानो हमदोंमोन। रोजा रोजा आबादारिफ्रा बिथांनि प्लेटफर्मआव बाहागो लादोंमोन, आरो नोगोरनि गिदिर बायग्राफ्राबो बिथांनि आबाद बायनो हमबायमोन। सानसेखालि मोनसे गिदिर कम्पानिनि माखासे सुबुंफ्रा अर्जुननि मावख'आव फैदोंमोन। बिसोर मोनसे गिदिर आबाद कम्पानिनिमोन। बिसोर अर्जुनखौ बुंदोंमोन, जों नोंथांनि कम्पानिखौ बायनो लुबैयो। जों नोंथांनो 50 कौटि रां होनो थाखाय थियारि दं। बेखौ खोनानानै अर्जुना दसे सम सिरि थानायसै। जाय गथ'नि नखरा मोनसे समाव 2 ओंखाम जानो थाखाय जुजिदोंमोन, दा बिनि सिगाङाव 50 कौटि रांनि जासिदोंमोन। बिथांनि हानजानि माखासे सुबुंफ्रा बुंदोंमोन, अर्जुन, बियो मोनसे जोबोद गिदिर खाबु, नों बे जासिनायखौ नाजावना लानांगौ। नाथाय अर्जुननि गोसोआव गोबां सोंलु सोलिगासिनो दंमोन। जुदि बे कम्पानिखौ फाननो हायोब्ला बियो गोख्रैनो गोबां धोनि जानो हागौमोन। नाथाय बिनि गुबै सिमांआ रां खामायनायल' नङामोन। बिनि सिमांआ जाबाय आबादारिफोरनि जिउखौ सोलायहोनो थाखाय। बै मोनानि समाव अर्जुना उन्दुनो हायाखैमोन। बियो गावनि बिफाखौ गोसोखाङो, जाय आबाद फोथाराव सान-हर खामानि मावोमोन। अखानायै अर्जुना बै कम्पानिनि मानसिफोरखौ लोगो हमदोंमोन। बयबो सानदोंमोन बियो बे जासिनायखौ नाजावगोन, नाथाय अर्जुना मिनिस्लु मिनिनानै बुंबाय, राङा गोनां, नाथाय आंनि सिमांआ बेनिफ्राय देरसिन। आं आंनि कम्पानिखौ फाननो हानाय नङा। बेखौ खोनानानै बयबो सोमोनांनायसै। अर्जुना थांखि लादोंमोन दि बियो गावनि कम्पानिखौ आरोबाव जौगाहोगोन आरो गोबां आबादारिफोरखौ मदद खालामगोन। माखासे बोसोरनि उनाव बिथांनि कम्पानिया गासै हादोरावनो गोसारदोंमोन। रोजा रोजा नङा, लाख लाख आबादारिफोरा बिथांजों ज' जाफादोंमोन। अर्जुना दा सासे जाफुंसार फालांगिरिल' नङामोन, बियो लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मिजिंनि हेफाजाब खालामदोंमोन। निखावरिया मानसिखौ होबथानो हाया। गोब्राब नाजानाय आरो साहसजों जायखिजाया सिमांखौ जाफुंहोनो हायो। थार जाफुंसारनाया रांल' नङा, नाथाय गुबुननि जिउखौ साबसिन खालामनाय। गोबां बोसोर बारलांबायमोन। अर्जुननि कम्पानिया दा गासै हादोरावनो मुंदांखा जाबायमोन। लाख लाख आबादारिफोरा बिथांनि प्लेटफर्मआव बाहागो लादोंमोन आरो गावसोरनि फसलफोरखौ थोंजोङै फाननो लादोंमोन। सिगाङाव आबादारिफोरा जोबोद खम रां मोनोमोन, नाथाय दा बिथांमोना गावसोरनि खस्थ'नि थार बेसेनखौ मोनगासिनो दं। अर्जुना दा सासे जोबोद जाफुंसार आरो धोनि फालांगिरि जाबायमोन, नाथाय गोसोआव बियो दाबो गामिनि एखे सेंग्रामोन। सानसेखालि अर्जुना गावनि गोजाम गामिसिम फैफिनदोंमोन। बिखौ नुनानै गामिनि सुबुंफ्रा गोमोदोंमोन। जाय हौवासाखौ मोनसे समाव जंखायदोंमोन, दा गंसे गिदिर गारिजों गामिसिम फैदोंमोन। गथ'फोरा बिनि खाथियाव खारलांनायसै आरो बुंनायसै, आदा, नों जोबोर गिदिर मानसि जाबाय। अर्जुना मिनिस्लुनानै बुंनायसै, सासे गिदिर मानसिया बे नङा जायहा गोबां रां दं। सासे गिदिर मानसियानो जाबाय जाय गुबुनखौ मदद खालामो। गोरिब जानाया लोरबांथि नङा, गोब्राब नाजानाय आरो साहसजों जायखिजाया सुबुङा गावनि खाफालखौ सोलायहोनो हायो। थार धोनआ रांनिफ्राय नङा, नाथाय गुबुननि जिउखौ साबसिन खालामनायनिफ्राय फैयो।